गसाइगाव सदर सहरनि टिपि र'डआव थानाय मडार्न अट' बाजाज श'रुमाव सोलिगासिनो अफार 5% डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि जायखिजाया मटर साइकेलखौ लांनो हागोन होनना बाजाज श'रुमनि फारसेनिफ्राय मिथिहोदों। लोगोसेनो मोनफानो हागोन 2 लिटार पेट्रल आरो गंसे हेलमेट। बेनि अनगायैबो जायखिजाया कम्पानिनि गोजाम बाइकखौ सोलायनानै गोदान बाइक लांनो हागोन होननानैबो मिथिहोबावदों। बे खाबुनि थाखाय आधार कार्ड, पान कार्ड, भटार कार्ड आरो बेंक एकाउन्ट होब्लानो जागोन होनना मिथिहोनायजों लोगोसे बे खाबुआ 10 फेब्रुआरिनिफ्राय जागायनानै फैगौ 29 फेब्रुआरिसिम थागोन होनना फोरमायदों।